बाक्सा जिल्लानि सिमला हुजुवानि कख्लाबारि साफागुरि फरायसालिमायाव बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि थामथि बोसोरसालिया जथुम्माया 9 आरो 10 अक्ट'बराव जायो। सेथि सानाव बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि थान्दै मेल जानानै थाङो। थामथि बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों गोजाम आफादखौ सिफायना गोदान आफाद दानाय जायो। आफादगिरि महरै बाक्सा जिल्लानि मिथु बर' आरो नेहाथारि महरै बिश्वनाथ जिल्लानि लखिराम बसुमतारीखौ सायख'नाय जायो। नैथि साननि गिबि हाबाफारि महरै फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि बारग' गाहाय नेहाथारिनि दैदेननायाव बारग' आफादगिरि अमृत केतकातारिया बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि फिरफिलाखौ बिरहोयो आरो फुंखा थुनलाइयारि गौथुमनि फिरफिलाखौ बिरहोयो आफादगिरि पुर्ण ब्रह्मआ। नैथि हाबाफारियाव मुंख्लबफोरनो बिबार बावनाय हाबाफारिखौ मावफुङो बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि गोदानै सायख'जानाय आफादगिरि मिथु बर'आ। गोदानै गाहाय नेहाथारिनि बिबान मोननाय लखिराम बसुमतारीया इयुनाव गौथुमखौ माबायदियै सालायलांगोन बिनि सोमोन्दै ओरैबायदि बुङो। दिनै जोबोर गोजोननाय मोनदों। बे समाव आङो सानैसो सुबुंखौ साबायखर बावहरगोन जाय बिथांमोना बर' लाइमोन लिरगिरि गौथुमखौ दानायाव इनिसियेटिभ लादोंमोन। गिबियावनो आं बिथांमोनखौ साबायखर बावदों, मानोना बिथांमोन नङामोनब्ला दिनै लाइमोन लिरगिरि गौथुम बर'नि गेजेराव जोनोम जानाय नङामोन। आरो बिनिनो दिनै गाहाय नेहाथारि सायख'जानानै आङो गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों। गोजोननाय मोनदों बेनो जे जोंनि गेजेराव गोबां लाइमोन लिरगिरिफोर दङ, नाथाय बिथांमोना जौस्रां मोनाखै। बिथांमोना लिरो, गुबुन गुबुन बिजोंजों बिथांमोना लिरो, लाइसिफोरावबो माब्लाबा हरो, नाथाय बिजाबफोरखौ बिथांमोना साफायनो हायाखै बा गावखौ लिरगिरि महरै बिथांमोना दिन्थिनो हायाखै। दा जिहेतु जोंनि लाइमोन लिरगिरिनि थांखियानो जाहैबाय जेनेरेसन क्रिएट खालामनाय, साफानि उनाव साफा। बिनि थाखायनो जों आसा खालामदों जोङो गोबां लाइमोन लिरगिरिफोरखौ सोरजिनो हागोन। बेजों लोगोसे जोङो दिनै थांखि लानो हायो बा थांखि लादों, जिहेतु जोंहा लाइमोन लिरगिरि गौथुमा गोदानै दाजानाय। जोङो दिनै नैथि जोङो बिबान मोनदों। दा जोंहा जिल्ला आफादफोरा गैया, बेनि थाखायनो जोङो खम समनि गेजेरावनो जिल्ला आफादफोरखौ दागोन, जिल्लानि बिबानगिरिफोरखौबो मोनगोन आरो जोंनि लाइमोन लिरगिरिफोरा लैहोर फैगोन होननानै जोङो फिल खालामनो हादों। आरो गोदोनि जे सोलिबाय थाखानाय कनस्टिटिउसनेलि जोंनि जि सोलिबाय थानाय बे सोलिबाय थागोन आरो माखासे गोदान आदबजों बिगियानारि नोजोरजों नायनानै जोङो बे लाइमोन लिरगिरि गौथुमखौ दैदेनलांनो हागोन होननानै जोङो माखासे थांखिफोरखौ लागोन। बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनाय थाबाय। जोंनिया मैयानिफ्राय 9 आरो 10 बे मोननै खालाराव जोंहा बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि थामथि बोसोरसालिया जथुम्माया जानानै थांदों। दा नैथि सान दिनै मैयानि जों मोनायाव थान्दै जथुम जानानै थांबाय। बेहाय गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय जाबाय। गोजाम आफाद सिफायखांनायनि उनाव गोदान आफादाव दा गोदान बिबानगिरिफोरा गोबां माने लाइमोनफोरानो मोननो हादों, मोजां माने जायफोर लिरग्रा। आफादगिरि महरै आगुनिनो जोंनि लेङाइ आफादगिरि मिथु बर'खौ जों मैयानि थान्दैयाव गोदान आफादगिरि महरै थिसनबाय आरो गाहाय नेहाथारि महरै लखिराम बसुमतारीखौ जोङो गाहाय नेहाथारि खालामबाय। बेबायदिनो गुबुन गुबुन जिल्लानि लाइमोन लिरगिरिफोरखौ लानानै मैयानि थान्दै मेलनि गेजेरजों माने आबुं मावफुं माबाखौ दाना लाबाय, मावफुं आफादखौ दाना लानाय जाबाय। निउस डेस्क इनसाइड एनि बर'।